मानोथ' कल खालामामोन नोंलाय? हाब एनिफ्राय आंलाय मालानिफ्रायथो नोंनि सालथे जाखोब्रा? आं रावनिबो सालथे नङालै। थाब बुंलै दे, आंहा जिमाव थांनांगौ दङ। साला मा खालामनो थाबावनांगौब्रा, आला खालासो मोनलायलांबायलां। हैद बे लान्थाखौनो लिंहरनोसैलां फानजा नांनो। जायनो फानजायाव देरहागोन बेनो बिटिआरखौ सालायनो मोनगोनलै। र' बेखौ फन खालामनि आं। सोरनिथो फन फैखोब्रा फुंजामुथिलाय? हे माथो पेट्रुआ फंबायनिसोलाय। र' रिसिभ खालामनि आं। मानो फन खालामदों बियो आंखौ फुंजामुथिनो? हेलौ ओइ सालथे लान्था, हाब मा खालामबाय दंब्रा नोंलाय? हे सालथे लान्थालै, हेलौ। मा हेलौ हेलौ बुंबाय थाखोब्रा नोंलाय? बाथ्राफोरखौ थाब बुंलै। मानोथ' कल खालामामोन नोंलाय? हाब बेनिफ्राय आंलाय मालानिफ्रायथो नोंनि सालथे जाखोब्रा? आं रावनिबो सालथे नङालै। थाब बुंलै दे, आंहा जिमाव थांनांगौ दङ। माबालै, आंजों सानैनि गेजेराव फानजा नांनो थाखाय सानदों। बेनो जाहैबाय फानजायाव जायनो देरहायो बेनो बिटिआरखौ सालायनो मोनगोन। खोनाबाय ने? हे सालथे लान्था, फै आंनि न'आव फै। आंनि न'आवनो आं नोंखौ नेगासिनो दङ। फै सालथे फै। जागोन दे पेट्रुआ भाई, जागोन दे। नोङो रेडि जानानै थाखा, आंबो थांगासिनो दङ। र' नोंखौ फेजेननानै बिटिआरखौ सालायनोसै आं बे बारावबा हले। आंजों हायालै नोङो पेट्रुआ भाई, आंजों हाया। र' आं फैगासिनो दं आरामनो। थाथ' नोङो, र' थाथ', रेडि खालामनानै दोन। जासिगोन दा, बे बारावसो आं बिटिआरखौ सालायफिननो मोनसिगोन साला। थेवब्लाबो बडिगार्ड सासे लांफानांगोनलै। गेरेमसाया बोरो? ओइ गेरेमसा थौ बे प्रमदनि न'आव फानजा नांनो नोङो आंनि बडिगार्ड जानानै थांनांगौ। थिग गैयालै, बायदिसिना खायदाबो बाहायनो हागौ बियो। हाब सार, नोंखि हाग्रामाजों हागोन जानोलै? हाग्रामाना बडिया डेन्जार गिदिर जाथारबायनोलै। आरो बियो दासान्दि माबा जिमबो खालामबाय थायोनो फुङावहाय। मानसिया बिराद बोलो गोरा जाथारबायनोलै। सारलै हानाय नङा खोमा नोङो? थोद साला बुरबक टाइगार, आं नोंखौ ओरैनोसो फुसिगारदों नामाब्रा? नोंलाय हाग्रामानि साइडजों आंजोंसो साइडब्रा नोंलाय। मानसिखौथ' माबा हाग्रामाजोंसो सिरि लोगो जाबाय बादि मोनबायलै। साला आंनि जानानै नोङो आंखौनो दावनाव दोनदों। साला बैजात, नाय नोङो नाय। सरिलै सार, आइ एम भेरि सरि सार। दे नोंनो देरहागोन दे। बे हाग्रामाया बडि गिदिरब्लाबो खामानि गैया, बियो जेनखागोन। खामानि गैयालै बियो जाम्बा मानसिया। बे हाग्रामाया देरहाया सार, नोंनो देरहागोन दे।